खुलुमबाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम लोगोसे आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोना अराय सम मोजाङै मोजां थाबाय थानो हाथों। हु इज पृथिबी देव मेस नारायण? बे पृथिबी देव मेस नारायणआ सोर? आरो पृथिबी देव मेस नारायणखौ सोर पृथिबी देव मेस नारायण खालामखो जोंनि बिटिसि आव? सोर? बिनि गोरोन्थिया सोरनि? आरो बिनि फिननायखौ सोर होगोन दिनैनि बे समाव? हा? सोर होगोन? जेरावनोखि दिनै कियवबो गैया, हासुदियावबो गैया, जारिमिनावबो गैया, जारिमिनाव गैयै जायनोखि जिराद, बे जिरादखौ जारिमिनाव सोसननो सोर जों बर'नि लिडारा नाजादोंमोन? हा? जायफोर बर'नि लिडार्सफोरानोखि बे हाबाखौ मावदोंमोन, बैफोर लिडार्सफोरा बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि बेफोरबायदि पावारखौ दिन्थिदोंमोन नामा? हा? माबेबा मोनसे थांखिजों, माबेबा मोनसे सोरनिबा गोरोन्थिखौ लानानै बा बायदिसिना बिथिंनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंनो थाखाय आङो नोंथांमोननि रायजो राजाफोरनि गेजेराव बे इउटुब चेनेलनि गेजेरजों, ससियेल मिडियानि प्लेटफर्मनि गेजेरजों आं दिनै फैदों। बेखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। मोनसे सम ओरैबायदि सम थांबाय, बे मानसिखौ राजखुंगुनिबो सिनायथि होबोदोंमोन। आरो जायफोर मानसिफोरानोखि बे मानसिखौ राजखुंगुनि सिनायथि होबोदों, बैसोर मानसिफोरा सोरनि अथरिटि मोननानै, सोरनि मोन्थाय मोननानै बेफोरबायदि हाबाखौ मावदोंमोन? ना बैफोर मानसिफोरा गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि जोंनि बर' हारिनि बेसेनखौ फाननो नागिरदोंमोन नामा? फाननो नागिरदोंमोन? हा? सिरियै गोबाव सम नायबोदों। दा समा नाथाय बिदि नंला। सोरबा जुजिनो गोसो दंबा अपेनलि बाथ्रा बुंनानै जुजिखा। आन्दोजों दा जुजि। नों जुदि आन्दोजों जुजियोब्ला आंबो आन्दोजों जुजिगोन। नों जुदि खोमसियाव जुजियोबा आंबो खोमसियाव जुजिगोन। नों जुदि हारसिं जुजियोबा हारसिं जुजिगोन। नों जुदि लोगो लाना जुजियोबा लोगो लाना जुजिगोन। चइसआ नोंनि सायाव। नाथाय मालाबाबो हारिनि बेसेनखौ ओइ लामायाव थांनो होआ। गोसोआव लाखिखा। आरो बे लामायाव जुदि सोरबाफोर जोंनि हारिनि सोरबा पलिटिशियान लिडार्सफोरा जुदि बे सिमांखौ सुजुनाय दंबावोब्ला दिनैनिफ्राय एलार्ट जाखादो। दिनैनिफ्राय एलार्ट जाखा। बे मानसिनि सायाव जोंहा एसेबां डिटेल्स मिथिनोबो दरखार गैया आरो इम्पर्टेन्ट नङा। बियो मा, बियो बबेनि, बिनि बेकग्राउन्डआ मा, बियो इम्पर्टेन्ट नङा दै। स्पेसियेलि फर मी। आंनि थाखाय जेबो इम्पर्टेन्ट नङा। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों आङो। जाय मानसिखौ दिनै प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार सानैबो लाफा लाफा दिनै जोंनि गेजेराव माने बिथांनि इमेजखौ माने हाइलाइट खालामबाय। नाथाय बिथाङानो दा बै प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ पलिटिकेल केरियाराव दिनै बिसो होनो थांगासिनो दङ। आरो बिसो होनायनि बिथाङा सिमां नुदों। मानो? नोंथांमोना जायखौ लाफानानै जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन, दा नोंथांमोन सानैखौ बे मानसियानो उनखैजा जोनो सानगासिनो दङ। आरो जोङो रायजो राजाफोरा गासिबो नुदों। नंगौना रायजोफोर? मा मुलाम्फा दंमोन? कियावबो गैया, हासुदियावबो गैया मानसिखौ नोंथांमोना बेफोरबायदि क्रेडिट होनानै जोंनि समाजाव सिनायथि होनायनि मा मुलाम्फा दंमोन? मानि थाखाय बेफोरबायदि क्रेडिट होनानै बे मानसिखौ जोंनि गेजेराव लाबोदोंमोन? बेनि बेनिफिटआ मामोन? हा? ओरैबायदि लिडार दं दा समावबो जोंनि गेजेराव गोरोंनो। माखौ गोरों होनो? एसेबां जुदि साननो रोंगौबा, एसेबां जुदि गोरोंबा, एसेबां जुदि हारिनि सेन्टिमेन्टेल थानाय लिडारब्ला बेफोरबायदि कियावबो गैया, हासुदियावबो गैया मानसिखौ नोंथांमोना माबोरै क्रेडिट होनानै जोंनि हारिनि गेजेराव बिनि इमेजखौ माबोरैहाय माने सिनायथि होखो? मानो? मा बेनिफिट्सनि थाखाय? मा मुलाम्फानि थाखाय? बियो जोंनि हारिनि महर मुस्रिखौसो लासिं सिं खालामनाय जादों। मिथिगौ? जोंनि हारिनि महर मुस्रिखौ लासिं सिं खालामनाय जादों। नाथाय बे मानसिया जोंनि थाखाय जेबो इफेक्ट खालामनो हाया। जों बेखौ केयार खालामा। सोर बेलाय? सोर बियो? बेखायनो मोनसे बाथ्राखौ आं बुंबाय थादो। दिनैनि समाव नोंसोरो इउपिपिएल, बिपिएल ससियेल मिडियानि गेजेरजों जावलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया।
बै जानानै थांनाय बाथ्राफोरखौ दिनैनि बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बुरखां रायखां सासेया सोरखौबा सोंखारिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया, जेबो बेनिफिट्स लाबनो हाया। मा फोरमान होनो सानदों नोंसोरलाय? जों रायजो राजानि गेजेराव जानानै थांनाय माखासे जाथायफोरखौ लानानै माखासे माने भेलुलेस पइन्ट खालाम भिडिअस खालाम ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै मा फोरमान होनो सानदों नोंसोरो? जों रायजो राजाफोरनि गेजेराव मा फोरमान होनो सानदों नोंसोरलाय? माबेबा मोनसे समाव नोंसोरो जोंनि बिटिसिनि जिथु सरकार खुंथाय गोहो माबेबा मोनसे समाव नोंसोरो लासिं सिंसो खालामहैगोन बायदिखौ आं नुहुरबाय। नोंसोरो गावखौनो गाव लिडार होननानै बिराद लेभेल बिराद एटिट्युड खालामो नामा? पिउ गाबनानै माने एस्कर्ट लानानै नोंसोरो ओजों थांलाय ओजों फैलाय माने बिराद माने लेभेल माने दिन्थियो नामा नोंसोरहा? सोरनि दारै नोंथाङा बे एस्कर्ट गारियाव थानो हाखो? सोरनि दारै नोंथाङा दिनैनि दिनाव लिडार जानो हाखो? जों रायजो राजानि थाखायसो ना। जों रायजो राजाफोरासो नोंथांमोनखौ साफा लिडार खालामनो हादों। बेखायनो नोंथांमोना रायजो राजानि सुखु दुखुनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना दिनैनि समाव खोनासंनांगौ। रायजो राजाफोरा दिनै मानि आंखाल बेखौ नोंथांमोना साननांगौ। दिनैनि समाव नोंथांमोना ओरैबायदि माखासे लिडार्स दं, रायजो राजानि माखासे दुखु दाहा सात जालाखौ नुबाबो नोंथांमोना सिरि थायो। आरो माखासे समाव मा खालामो, सोरबा रायजो राजानि दुखु बिपदफोरखौ नोंथांमोना माबायदि स्टाइलाव केपचार खालामो, गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखायसो नोंथांमोना बेखौ इउज खालामहैयो। मानो? बहा थांखो नोंसोरनि जातिनि सेन्टिमेन्टेलालाय? दिनै माने शेयार पावार मोननाय लोगो लोगो नोंथांमोना माने बावगारजोब्बाय नामा? नोंथांमोना बावगारजोब्बाय? BPF आरो UPPL मोन्नैबो ज' जानानै बिटिसिखौ सरकार दा खिन्थु नङाब्ला नोंसोरो फैबाय थानाय समाव खिन्थु जोंनो फिननाय होनांगोन। नोंसोर बायदि लिडार्सनि थाखाय जुदि जोंनि बिटिसि हालामाव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जुदि जोंनि समाजाव माबाफोर जुदि गाज्रि जुदि इफेक्ट गोलैयोबा थाखानाय लिडार्सफोरा खिन्थु फिननाय होनो हानांगोन आरो बेनि साजाखौ नोंसोरो रुजुना लानांगोन। गोसोआव लाखिखा दिनैनिफ्राय। बेनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आं खावलायहरगोन, जोंनि बर'नि थाखानाय जाखिनि मेडिया पर्टेलफोर दं, नोंथांमोना माबेबा मोनसे निउसखौ शेयार खालामनायनि सिगां निउसनि सायाव जिथु हेडिं लाइन्स बर' रावजों लिरनाय बैफोर रावफोरखौ नोंथांमोना लिरखांनायनि उनाव मोजां चेक आउट खालामनानै नोंथांमोना जोंनि गेजेराव शेयार खालाम, ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालाम। गोबां मिस्टेक वर्ड्सजों नोंथांमोना लिरनानै शेयार खालामनायखौ गोबाव समनिफ्रायनो नुबोदों आरो बेनिनि गेजेराव गोबाङानो गोबां माने कमेन्ट्सनि गेजेरजों बाथ्रा बुंहरदों जे बेफोरबायदि मिस्टेक जादों, बेफोरबायदि सोदोबा गोरोन्थि जादों होननानै। नाथाय नोंथांमोना कमेन्ट्सफोरखौ नायगोन ना मिथिया। जाय भिडिअसनि सायाव हेडिंस लाइना गोरोन्थि सोदोबजों लिरजानानै थायो बे सोदोबफोरखौ नोंथांमोना 24 आवार्स साननै सानथाम जाबाबो नोंथांमोना एडिट खालामनानै कारेक्सन खालामफिननायखौ जों नुनो मोनबाखै। बेखायनो आं स्पेसियेलि मोनसे खावलायहरो जे नोंथांमोना दिनैनिफ्राय बेनि सायाव एसे मोजाङै नोजोर हो, मिथिबाय? बेनि गेजेराव मोनसे मिस्टेक लाइन्स लानानै फैदों दे नोंथांमोननि गेजेराव। नाथाय बे मिस्टेक लाइन्सखौ बबे चेनेलनिफ्राय मोननाय जादों बे चेनेलखौ आं बेवहाय मेनसन खालामा। जास्ट बे वर्ड्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव होनानै आं फरायना होनो सानदों, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। माजाथि गावआव सारन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनिसो जानांगौमोन, बेयाव सुबुंनि जाना दं, जिउ खहा आरो सासे लाइमोननि जानांगौ, बेवहाय लाइमोनिसो जाना दं, गोब्राब जोखोम। आरो मोनसे निउस पर्टेला गोबां रोखोमनि सेन्सिटिभ थानांगौ। बेखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायहरो जे नोंथांमोना नेक्स्ट टाइम मोजां कारेक्सन खालामनानै नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम, भिडिअसखौ शेयार खालाम। खुलुमबाय।